हेल' लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि टपिकआ जागोन जोंनि थेरापि सेन्टारनिनो सोमोन्दै जागोन, माखासे अइलनि सोमोन्दै। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जों बे अइलखौ माबोरै इउज खालामनाय जायो, ओमफ्राय मायाव गोनांथि, बेफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नैबे नारायण तेल, बे जाबाय नारायण तेल। ओमफ्राय बेखौ इउज खालामनाय जायो जों मासाज अइल होननानै मासाज खालामनायाव इउज खालामनाय जायो। जेरै सिं सानाय, ओमफ्राय हान्थु जरा सानाय, ओमफ्राय आथिं आफाथाला सानाय, ओमफ्राय गोदना सानाय, ओमफ्राय नायखेनाय, बेफोराव मालिस खालामनाय जायो। बेखौ नारायण तेल स्रि जोंनि आर्ट अफ लिभिंनिफ्राय बे मुलिखौ लाबोनाय जायो। ओमफ्राय लाबोनानै बेखौ बेनिफ्राय लाबोनाय जायो। बे कम्पानिखौ जों इउज खालामो। ओमफ्राय बिनि दामा जाबाय 180, ओमफ्राय 180 दामा 180, ओमफ्राय कम्पानियानो 60, दामा 180। बेनि इउज खालामनायखौ आं नोंथांमोननो बुंखाबाय। वाटार रिलेटेड प्रब्लेम, ओमफ्राय काटिगुइ, बेखौ इउज खालामनाय जायो। बेफोराव जेरै सिं सानाय, आथिं सानाय, सिं जरा सानाय, गोदना जरा सानाय, बिदियाव इउज खालामनाय जायो। बे अइलखौ जोबोर मोजां बियो, बेस्ट क्वालिटि होनजायो बेखौ। आयुर्वेदिक मेडिसिन, सेफ एन्ड एफेक्टिभ। बिदिनो बेयाव नारायण तेल स्रि। ओमफ्राय मोनसेया जाबाय जों माखासेखौ नैबे खिराबाला होनो बेखौ। बिनि दामा जाबाय 100, ओमफ्राय अनेक दामनि दं बेबो। 140निबो दं, 140निबो दं। ओमफ्राय स्ट्रं जायो बेखौ, माखासे देहाखौ स्ट्रं लाखियो बियो। बेखौबो मासाज खालामनायाव इउज खालामनाय जायो। जेरै पेरालाइसिस, ओमफ्राय पेरालाइसिसनि थाखाय मोजां बियो, पेरालाइसिस जानायफोरनि थाखाय। ओमफ्राय सोरबा पेरालाइसिसफोर जादोंब्ला बे मुलिजों नानाय जायो। ओमफ्राय मोनसेया जाबाय बेफोरखौ मोननै रोखोमाव इउज खालामनाय जायो। मोनसेया पेरालाइसिस, ओमफ्राय मोनसेया प्रेसार स्ट्रक जानाय, मास मोनसे, मोननै, मोनथाम, बा गोबां जानाय प्रेसार स्ट्रक जानायफोरखौ बे अइलजों नानाय जायो। खिराबाला होनो बेखौ, खिराबाला तेल। बिनि दामाथ' 100आनो, ओमफ्राय 140निबो दं, 100 ml। बथला एखेयानो, ओमफ्राय कम्पानियावहाय एखे। बेनो आयुर्वेदिक, बेबो एखेयानो। आरो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।